नैबे बावखुंग्रि समस्तियाव गणेशम दास होननाय बेखौ एनाउन्स खालामनाय जों मोनखाबाय। दा गणेशम दासआथ' ट्राइबेल मानसि नङा। दा ट्राइबेल रिजार्भ समस्तियाव बे दास मानसिया बोरै माने कन्टेस्ट खालामनो फालाय थ' इलिगेल बियो। दा ओंखायनो जों बेखौ अप'ज खालाम। साम इम्परटेन्ट एक्ट्स एन्ड एमेन्डमेन्ट अफ इन्डियान कनस्टिटिउसन कनसार्निं टु बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बेयावनो रोखा लिरदों। बेयाव 4.2 बे एकर्डनि धाराव लिरदों जे बिटिसिआव गासै 46 सिट थागोन, 30 सिटआ रिजार्भ जागोन ट्राइबेलफोरनि थाखाय। दिनै जोङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट कमिशनारनाव गांसे मेम'रेन्डामजों फैदों। बे मेम'रेन्डाम होनायनि थांखियानो जाबाय जे फैगौ जे बिटिसि इलेक्सन जागोन बे बिटिसि इलेक्सनाव अबर' संगठन आरो गणशक्ति परिषद बिसोरो जेराव जेराव ट्राइबेल माने समस्तिफोर बेफोरावबो केन्डिडेट होननाय बाथ्रा बुंदों। दा बेफोर समस्तिफ्राव बिसोर जुदि केन्डिडेट होयोब्ला जाहाथे ट्राइबेलनि बादै गुबुनखौ जाहाथे होआ जों बाथ्राखौ बुंदों। माने ट्राइबेल रिजार्भ समस्तिया ट्राइबेलफोरनि थाखायसो, बेयाव गुबुन नन ट्राइबेलफ्रा दारायनो हाया। दा इतिमध्य जों मोन्दों जे बिथांमोना जा एनाउन्स खालामबाय, खयथा एनाउन्स खालामनायाव नैबे बावखुंग्रि समस्तियाव गणेशम दास होननाय बेखौ एनाउन्स खालामनाय जों मोनखाबाय। दा गणेशम दासआथ' ट्राइबेल मानसि नङा। दा ट्राइबेल रिजार्भ समस्तियाव बे दास मानसिया बोरै माने कन्टेस्ट खालामनो फालाय थ' इलिगेल बियो। दा ओंखायनो जों बेखौ अप'ज खालामदों। आरो बे रोखोम जुदि आरोबाव गुबुन जायगायावबो कन्टेस्ट खालामबावोब्ला, नमिनेसन फाइल खालामबावोब्ला बेथ' जोंनि थाखाय माने मारात्मक माने गिनो गोनां जागोन। जोंनि ट्राइबेलनि माने रिजार्भेसना थानाय नङाब्लाना। बेनिखायनो जोङो जाहाथे खुनु नन ट्राइबेल मानसिया ट्राइबेल रिजार्भ समस्तियाव दाराया बेखौ लानानै जों दिनै डिसिखौ बुंफैदों, मेम'रेन्डाम होदों जोङो। नोंथाङा बेखौ माने नायनांगौ आरो जोंनो जायनाखि ट्राइबेलनो होनाय खथा बेखौ रैखा खालामनांगौ। ट्राइबेलफोरनि थाखाय जाहाथे जायनाखि खथा होनाय बेफोराव जाहाथे नन ट्राइबेलफ्रा एनक्रस खालामनानै जोंनि अधिकारखौ सेनो हाया बे बाथ्राखौ बुंदों। आरो इतिमध्य माने अनारेबल हाइकर्टआबो जों जेब्ला केस होयो बे सनियाफोरनि केसआव, सनियाफोरनो गोबां सार्टिफिकेट होदोंमोन बर' कसारि बा कसारि होननानै। दा जों बेखौ जेब्ला केस होयो हाइकर्टआबो स्ट्रंलि बुंनो हादों जे बेबायदि सार्टिफिकेट होनो नाङा, बिसोर ट्राइबेल नङा, बिसोर सार्टिफिकेट होनाया भुल जादों, इलिगेल, ट्राइबेल संघआ बिदि होनो नाङा आरो बेखौ इनभेलिड माबा खालामजोबनांगौ। दा गथिखे जेसेबां ट्राइबेल सार्टिफिकेट होदों ट्राइबेल संघआ सनियाफोरनो बे गासैबो इनभेलिड जाबाय, बिसोर सोलिया। बिसोर बेखायनो बे सोलियै सार्टिफिकेट लानानै ट्राइबेल रिजार्भ समस्तियाव बिसोर दारायनो हाया। दा थेवबो गोबां सार्टिफिकेट लाखानानै दं बिसोरो। दा बे हिसाबै बे सार्टिफिकेटखौ बाहायनो हागौ। दा जों बेखौ एडभान्स जुदि जों बुंनानै दोनखायोब्ला बे सार्टिफिकेटखौ बाहायनानै बिसोर जुदि गेलेयोब्ला अब्ला जोङो माने गिथाव जागोन। ओरैनोबाबो जोंहा थांनाय समाव 10 बोसोर जोङो बे क'क्राझार लकसभा समस्तियाव जोङो एमपि सासे खोमाना लादों। 9 बोसोरनिया बेयाव 10 बोसोर एमपि जादों। दा बे हिसाबै जोंहा गिनाय फैयो। बे जोंनि अधिकारखौ जों जुदि खोमाना लाबावोब्ला जों बहा थांनो। आरो ट्राइबेल रिजार्भ समस्तिया जोंनिनो मोनसे माने रैखाथिनि कबच, बियो जोंनि रैखाथिनि कबच। दा बे रैखाथिनि कबचखौ जुदि मालायनो हगारोब्ला जोंनि अधिकारा बहा थांगोन, जों मा जाबावनो। दा जोंनो भारत संबिधाना जोंनो जोंनि फुजिजाथाव डक्टर आम्बेडकार बे ट्राइबेलफ्रा जाहाथे माने गावबागाव बिजाथि सायख'नानै जाहाथे पार्लामेन्टआव, एसेमब्लियाव बेबायदिनो जेरै माने बिजाथि फाथायहरनानै गावसिनि खैदां खैफोरखौ बुंनो हायो। बेनि थाखायनो जोंनो ट्राइबेल रिजार्भ समस्तिखौ खालामनानै जादों। दा बे हिसाबै जोंनि ट्राइबेल रिजार्भ समस्तिफ्रा रैखाथि गोनां जानांगौ। दा जों जुदि जोंनि रिजार्भ समस्तियाव जुदि रैखाथि मोनाब्ला गुबुनफ्रासो जुदि बाहागो लाफैनानै सेनानै लायोब्ला अब्ला जोंनि दुखु दाहाखौ सोर बुंहैबावनो। आरो बे नैबे बिटिसिआथ' 6 सिडुलाथ' जोंनि थाखायसो आरो एखेबारे बे मालायनि नङा। 6 सिडुला ट्राइबेलफोरनि थाखायसो, ट्राइबेलफोरनि निरापदनि थाखायसो। आरो बे 6 सिडुल बिटिसिआव ट्राइबेलखौ रैखाथि होनायजों लोगोसे गुबुन माने नन ट्राइबेलफ्राबो जाहाथे रैखाथि मोनो बेनि थाखायबो बेयाव मोनसे आयेन बिटिसि एडमिनिस्ट्रेसन जायनाखि आयेन, नैबे साम इम्परटेन्ट एक्ट्स एन्ड एमेन्डमेन्ट अफ इन्डियान कनस्टिटिउसन कनसार्निं टु बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बेयावनो रोखा लिरदों। बेयाव 4.2 बे एकर्डनि धाराव लिरदों जे बिटिसिआव गासै 46 सिट थागोन, 30 सिटआ रिजार्भ जागोन ट्राइबेलफोरनि थाखाय। ओमफ्राय 10 सिटआ माने गुबुन जाथिफोरनो, मोनबाया जेनेरेलफोरनि थाखाय रिजार्भ आरो मोनबायाव बयबो दारायनो हागोन बेखौ होननानै बुंनाय जादों। ओमफ्राय 6थाखौ आसामनि गभर्नरा जायफ्रा माने इलेक्सनाव देरहानो हायाखै बे देरहानो हायै कमिटिनिफ्राय
माने सायख'नाय जागोन होननानै रोखा जादों दा गतिके बेयाव माने नन ट्राइबेलफ्राबो खुनु डिप्राइभ जानायनि बाथ्रा गैया संबिधानाव जानाखि बिसोरनो होखादों बिदि बिसोर दाराय जोंहा खुनु आपत्ति गैया जे अनाथ ट्राइबेलफ्रा बिटिसिनि जेसेबांसि दं बेफोराव बिसोरो दारायजोब खिन्थु ट्राइबेल रिजार्भ समस्तियाव जोंहा ट्राइबेल नङै मानसिखौ दासो दाराय होआ ट्राइबेल रिजार्भ समस्तियाव ट्राइबेल मानसिखौ दाराय हो नोंसोर बाहागो लानो हागोन अबरत सरकार समितियाव बाहागो लानो हागोन ओमफ्राय बे जेनेबा गण शक्ति परिषद बेबो बाहागो लाजोब बिटिसि इलेक्सनाव जों बुंनांगौ बाथ्रा गैया खिन्थु ट्राइबेल रिजार्भ समस्तियाव ट्राइबेल नङै मानसिखौ लानानै जाहाथे कन्टेस्ट खालामा जों बेखौ आपत्ति खालामदों आरो जों बेखौ आपत्ति खालामगोन जोङो गुबुन गुबुन जिल्लाफ्रावबो जों दा आर'ज खालामहरो चिरां बाक्सा उदालगुरि बेसोर जिल्लानि मानसिफ्राबो जाहाथे माने बे रोखोम जुदि सोरबा नन ट्राइबेल मानसिया ट्राइबेल रिजार्भ समस्तियाव सोरबा नमिनेसन होदोंब्ला बेखौ इमिडियेट जों जाहाथे खोन्थाहरो फोरमायहरो जों थांगोन कमप्लेन हैगोन जोङो रावखौबो जोङो ट्राइबेल रिजार्भ समस्तियाव अनाथ ट्राइबेल दारायनायखौ जों सहायज्य खालामा जों बेखौ एलाउ खालामा आरो होनोबो नाङा दा बे स्पष्टथार बेनिखायनो जों बयखौबो खावलायहरदों जाहाथे बयबो माने जोंखौ क'पारेसन होयो आरो जोंनि अधिकारखौ जों लाखियो आं खावलायहरदों आरो लोगोसे माने जों गोरलैनो हमाखै ट्राइबेल नङि मानसिया बर' कसारि होननानै जायफोर सार्टिफिकेट लादों बिसोरखौ जों ओरैनो हमाखायो जे बर' कसारिफ्रा आरिजों टाइटेल लायो होननाय बेखौ माने माबायाव ट्राइबेल रिसार्च इनस्टिटिउट बेजों दिहुनजानाय आसाम गभर्नमेन्टनि बेजों दिहुनजानाय लेखा दङ मोनसे ट्राइब्स अफ आसाम बे लेखायाव लिरखादों बर'फ्रा माने आरिजों टाइटेल लायो दा गथे नार्जारि बसुमतारि गयारि दैमारि हाज'वारि बेफोर गासैबो आरिजों लानाय आरोखि दा बे आरिनि बादै सोरबा जुदि दास देखा लादोंब्ला बे ट्राइबेल नंखाया ट्राइबेल संघआ जों बेखौ माने नोजोर होनांगौ दा ओरैनो अनारेबल हाइकर्टआबो जों केसेब्ला बे खोथा बुंखादों बे दास देखा बे सर'निया बे ट्राइबेलनि माने सारनेम नङा उपाधि नङा गथे बेबायदि सारनेमनो सार्टिफिकेट होनो नाङा दा बेखौ बुंखानाय दा गथे सोरबा जुदि बर' कसारिनि नाम लानानै सार्टिफिकेट लादोंब्ला बे दास देखा चौधुरि बे गासिबो बर' नङा बर' कसारि नङा बेनिखायनो बिसोरखौ नन ट्राइबेल सार्टिफिकेट होदों होननानै नन ट्राइबेल होननानै बिसोरखौ बेरेखा जों बेखौ प्रटेस्ट खालामनांगौ आरो जों बेनि बेरेखा जोङो डिसि अफिसाव जों थांनानै बेखौ कमप्लेन होनांगौ आरो बेजों लोगोसे जों दिनै खावलायनो लुबैदों बे ट्राइबेल संघआ बिनि दायित्वखौ लानांगौ जेराव ट्राइबेल नङि मानसिया ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै माने बिटिसि इलेक्सनाव बाहागो लानो नागिरदों बेखौ ट्राइबेल संघआ होबथानायनि दायित्वखौ लानांगौ मानोना बिथांमोनहानो ट्राइबेल सार्टिफिकेट होबाय थादों आगोलावबो जायफोरनो होनो नाङा बिसोरनो होबाय थादों जायफ्रा मोना बिसोर होबाय थादों दा बिसोर दायित्व लानांगौ बिसेस करि आदित्य खाख्लारिया दायित्व लानांगौ आदित्य खाख्लारियानो गोबां भुल मावदों बिथाङा जों जेब्ला नबसरनायाव केस होयो नबसरनाया केस होब्ला बिथाङा नबसरनाय जानानैसो बिथाङा हाइकर्टआव एफिडेभिट होदों बेबो बर' कसारि मानसिथार होननानै होलाबायदों बियो अरजा हाइकर्टआ बुंखाबाय सरनायाफ्रा ट्राइबेल नङा सरनायाफोरनि ट्राइबेल सार्टिफिकेट दाहो होनना बुंखानाय थेवबो माने आदित्य खाख्लारिया सरनायाफ्राबो ट्राइबेल बिसोरो बर' कसारि होनना बे हाइकर्टआव एफिडेभिट होदों बेखायनो बेखौ आदित्य खाख्लारिया दायित्व लानांगोन बे सोरबा जुदि इलिगेल भाबै बिटिसिआव कन्टेस्ट खालामदों ट्राइबेल रिजार्भ समस्तियाव बेखौ बिसोरो बादा होनांगोन जे बेखौ खावलायो ट्राइबेल संघआ बे दायित्वखौ लानांगोन आरो बेजों लोगोसे जों एबसुलि डिफेन्स बर'खौ जों बुंनो लुगैयो डिफेन्स बर'मोनहा बे एफा गिदिर माने क्राइसिस समाव एफा गिदिर अलखन टाइमाव बिथांमोना जातिनि सेन्टिमेन्टखौ लाबोनांगोन जातिनि बाथ्राखौ सिन्था खालामनांगोन बिथांमोना बुंनांगोन आवाज होनांगोन सिरि थानानै जानाय नङा नबसरनाय केसावबो बिथांमोना सिरि थाबाय आरो जेब्ला सार्टिफिकेट होयो सरनायाफोरनो बेखौ बिथांमोना सिरि थादों दा दिनै बे सिरि थानायनि टाइम नङा नोंथांमोना बुंनांगौ आवाज होनांगौ आवाज हो दा बिथांमोना आवाज होआजासे जुदि सिरि थाबाय थायोब्ला दिनै जुदि माने अनाथ ट्राइबेलफ्रा ट्राइबेल रिजार्भ समस्तियाव जुदि बर'नि सार्टिफिकेट लायै ट्राइबेल सार्टिफिकेट लायै जुदि बिसोरो इलेक्सन कन्टेस्ट खालामोब्ला जोंनि भबिष्यतआ मा जाबावगोन जों मा थांबावनो जोंनि अधिकारखौ सोर रैखा होबावगोन बेखायनो आं खावलायो एबसुआबो जाहाथे आवगायबोयै गोख्रोङै बिथांमोनाबो प्रटेस्ट खालामबोयो आरो ट्राइबेल संघखौ बिथांमोनाबो प्रटेस्ट खालामबोयो आं बिसोरखौ गुरैयै खावलायहरो